हेलो लोगोफोर गुड मर्निं एवरीवन आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर मर्निं आं माखौ नायग्रोखो फ्लावारखौसो ना जि बार फुदों बिबारफ्राबो जा बार फुदों आरो मैया मोनसे जाथाय जादों लोगोफोर थ' आं बेखौ देखायनो नै लोगोफोर बैयावहाय बैयावहाय दालां मोनसे बानायदों आरोना कालभार्ट बैयाव ओमफ्राय मैया मोनायाव आरोना सासे सेंग्रासा हौवासा गथ'आ माबाजोंहाय बुलेटजोंहाय गलांदों आरोना ओमफ्राय मानसिया दा सिरियास कन्डिशनाव दं ना मा होनदोंथाय आंथ' मिथिया मैया गलांदोंमोन आरो मोनानि जाथाय आरो बियो ओमफ्राय दासिमबो बानायफैयाखै आरोना लोगोफोर गोबावसै दा माब्रै दं हस्पिटालाव दसे दङ दा माब्रै दं मिथिया हस्टेलाव थायो बैयावहाय नैबे होथेबाय ट्रेन्सफर्माया जि गुसेबना ओरैजाय आरो बाला अन्थाइ होथेजोबनानै दङ लोगोफोर आरो नै मोनसेया नै आंनि बेहाय पर्दा होस'बाय लोगोफोर नङाबा जि मानसि नुहुरो नै पर्दा होस'बाय आं लंआथ' दंखायो ओरै नैबे सर्ट आरोना लामानि ओरै थांजोबो नालाय नुहुरलांजोबो मानसिफ्रा बेजों बारस'यो नालाय नुहुरजोबो आरो ओरैथिंबो दङ बयस हस्टेल नै वाइट कालार माबायदि नुदों लोगोफोर आं होस'बाय नै नङाबानो थांनाय फैनाय मानसिफ्रा नुहुरजोबो आरोना ओरैथिंबो होगोन दा गैथ'वा नालाय मोनसेल' नालाय आङो दा बाजाराव मैया थांदोंमोन मोनबोआखिसै आं ओमफ्राय दा अनलाइनावसो अर्डार हरनांसिगोन नै उफाय गैया आं दा ओंख्रि संगासिनो दं थास' बिसं संनो नागिरदों ओमफ्राय अमा आलु संनो नागिरदों जाय थास' बिसं जाया थाइजौआबो सिरिजोब्बाय थाइखाबायमोन फिथाइयानो एसे गिदिर गिदिर सिरिजोब्बाय आरोना थ' बिदिबा आंनि रेसिपिखौ नायनोसैलाय सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लिज साबस्क्राइब लाइक शेयार खालामना हो लोगोफोर ओरैनो डाटा नैबे बिफाङाबो बिबार बारसोदों लामाखौहाय दैया रानबायबो अमा आलु नोरसिं अमा गोरान लामाखै एसे दै होफिनबावनोसै दै होफिनबाय आङो मैयानि एसे दंखायो आरो लोगोफोर ओंख्रि संबाय थाना बेखौनो एसे जेब जानोसै गरमाबो जाहांबोबाय ओमफ्राय नैबेजाय थास' बिसङा नैबे बेयाव अमा गोरान नैबे जाहैबाय मैयानि ओंख्रि लाफा सायखौनो दौस्रोमदों बियो नाजों आरोना ना बाथाजोंहाय मैयानि नैबे आलुजों दाउ नैबे दालि जहल जासिगोनदां रेडिनो माइरं रन्दैखौनो माइरं रन्दै बियो अमा एवसे अमा लोगोफोर टमेट'खौबो आङो माबादो गारनानै लाखाबाय ओमफ्राय हालदै जिरा संख्रि सामब्राम बानलु बेखौ एवखांनानै लाबाय संख्रि हालदै होबाय आरोना एसे एसे फिसा फिसा सारायाव होबानो गलिखायो नाथाय आं एसे हाब्रबनानै लानोसै आरोना ओमफ्राय नै मैद्रुआ दासो सोमदों रेडि खा देनायाबो आं टमेट' हरनोसै टमेट' हरबाय लोगोफोर एबार
गोबावजोंसो गेलेनायनि बे समावनो नाफाम लायनोसै आं नाफामा फैसायावसो लोगोसे नाफामबो होगोन नालाय अमा आलु मिर्चि ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर होबाय आं लोगोफोरनि हो अमाखौ सानसे दा मोनजाखासिगोन ना बावखाला बिदिनोसै नै लोगोफोर नाफामा नै ओमफ्राय साम'से होनोसै आं बोरै बोरै नाफाम हरना साम'से नाफाम हरदो एरैनोसै अमा होनोसै लोगोफोर नै बिनिफ्राय माइरं रन्दै होनोसै आं औ गरमथार ना गर्मी है फिर भी मैंने बनाया दे जानांगौ मा गरम मासआव नङा होमबा लोगोफोर गोदोफ्रासो एसे होबावनोसै आं नै लोगोफोर दहायनि मैद्रुआबो आंना मोनबायनो मोनबाय आं संनाय ओरैनो देखायफिनाखै ओमफ्राय थास'आबो जाबाय लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आं दोननोसै बिदिब्ला